125th Amendment 2019 फेब्रुवारि 6 2019 मायथाइयाव बे बिलखौ लानानै फैदोंमोन बै समनि नखर मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा दा डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बे बिलखौ लानानै फैदोंमोन राज्य सभायाव नाथाय बे बिला जेबो पास जायाखै लकसभा राज्य सभा जेरावबो माने बेखौ जोङो पास जादों होननानै बुंनो हाया आरो दा बे आयेन जायाखै बे एक्ट जायाखै बेयो आसलते जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसननि मोनसे एमेन्डमेन्ट 6 शिड्युलनि एमेन्डमेन्ट आरो 6 शिड्युलनि एमेन्डमेन्ट आरो बेवहाय मा थागोन थाया बेनि डिटेल्सआ आसलते इन्टारनेटआवबो मोजाङै गैजोबा आरो बेनि जितु अबजेक्टिभ इखौ एसे लाहानाय दं आरो बे अबजेक्टिभफोरखौ नोंथांमोना स्क्रिनाव दिन्थिदों नोंथांमोना गाव नायनानै ला बेवहाय आङो मोनसेल' बिथिंखौ माने आर्टिकल 280 नि बेवहाय बाथ्रा होनदो आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट माने 280 आ सेन्स जानांगौ आरो 6 शिड्युलनि 280 आ माने सेन्स जानांगौ नामा निश्चय बेबायदि माबा मोनसे जागोन बेयो जुदि सेन्स जायोबा बेवहाय मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जोंनि लिडारफोरखौ इउपिपिएल नि दैदेनगिरि नेताफोरखौ बिथांमोनखौ बुंबाय थानाय नुदों फाइनान्सियेल अटोनमीनि बाथ्रा बुंबाय थादों थामहिनबा जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसननि बे रुल बादियै जितु टेक्स रेभिनिउ बिनि शेयारिं सेन्ट्रेल इउनियन आरो स्टेटनि गेजेराव जि शेयारिं जायो थाखा फैसानि शेयारिं होनना बुंबाय बा रेभिनिउनि जि शेयारिं जायो बे शेयारिंनि माने बेखौ बे बिभागा सामलायो आरोना बेनि सोलाय सोल'खौ सोर बेसे मोनगोन इउनियना बेसे मोनगोन स्टेटआ बेसे मोनगोन इउनियन टेरिटरिया बेसे मोनगोन बेखौ गासैखौबो माने बे कन्स्टिटिउसननि बे 20 आर्टिकलनि थ्रयै निश्चय जायो बेयो आरो बेखौ सामलायो जोंनि सेन्ट्रेल सरकारनिबो बियो निश्चय हादरगिरिया बेयाव माबा मोनसे थागोन निश्चय एक्जाक्ट मोजां फरायनानै नायाखै नोंथांमोना स्क्रिनाव नायबा इसेला आइडिया मोनगोन दा बेवहाय नोंथांमोना मिथिगौ 6 शिड्युल एरिया आसामाव जेसेबां 6 शिड्युल दङ बा नर्थ इस्टआव मिजोराम त्रिपुरा मेघालय बेयाव जेसेबांखिनि 6 शिड्युल एरिया दङ बै नर्थ इस्टनि बेखिनि मोनब्रै स्टेटआव आसामखौ लाफानानै आसामावथ' 6 शिड्युला मोनबेसे दं नोंथांमोना मिथिगौ स' बैफोराव नाथाय डाइरेक्ट फान्ड जेबो फैया फान्डआ मा जायो स्टेटआव फैग्रोयो बिनिफ्रायसो जोंनियाव फैयो नाथाय बे एमेन्डमेन्टआव मोनसे पइन्टखौ गोसो होदों बे जाहैबाय मा फाइनान्सियेल अटोनमी स्टेटनिफ्राय मोननो गोनांखौथ' मोनगोनानो नाथाय बिनि बादैबो डाइरेक्ट फान्डिंबो जागोन सेन्ट्रेलनिफ्राय दैट मिन्स जेब्ला बाजेट सेसन जायोना बै बाजेट सेसनाव डाइरेक्ट एलकेशन जागोन बै इउनियन टेरिटरिस बै जि 6 शिड्युल एरिया अटोनमास डिस्ट्रिक्ट माने मा होनगोन बेखौ काउन्सिल अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोर जिमान दङ जेरै बिटिसिखौ बुंनाय जों बिटिआरखौ बुंनाय बा बिटिसि बिटिआर जि बुङो डिमासाखौ बुंनो हायो राभासं बायदिसिना बेबायदि बैफोराव मा जागोन डाइरेक्ट राङा थोंजोङै फैगोन स्टेट जानानै फैनाङा आसामनि थ्रयै बा जाय स्टेटआव जि दङ बैनि थ्रयै जानानै फैनो गोनांथि गैया जागोन बेबायदि जुदि जायोबा डाइरेक्ट मा जागोन फान्डिंआ जागोन नाथाय बेखौ पास खालामनो हानांगोन पार्लियामेन्टआव जुदि पास खालामनो हायो अब्लानो बेबायदि जागोन राङा बेसेबां फैगोन बेखौ जों बुंनो हाया रांखौ जों जुदि जायोबा मानसिनि पपुलेसननि रेशियो हिसाबै नायोबाथ' बहुत बुरजाखौ मोनगोन नाथाय निश्चय 6 शिड्युलनो एसेबां होनाय नङा बेहाय सावरायनानै माबा मोनसे बेवहाय लिमिटेसन लाखिगोन नाथाय जों दा जेसेबांखिनि 800 कोटि 1000 कोटि मोनो जों स्टेटनिफ्राय बेनि बहुत बुरजा जागोन आरो खमसे खम 10,000 12-13,000 कोटि जुदि जायो अब्लाबो जोंनि बायदि बिटिआरनि थाखाय बहुत कारण बिटिआराव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ बाखि डिमासाव राभासं बिसोरनि बाथ्राया जुदा बिसोर मोनसेल' डिस्ट्रिक्ट बिसोरना खम जागोन नाथाय जोंनि बेलायाव मा जागोन पपुलेसना बुरजा प्राय 35 to 40 लाख पपुलेसन दङ जोंनियाव बिटिआराव बेनिखायनो 40 लाख पपुलेसन हिसाबै जोंनियाव माबा मोनसे बुरजा पार्सेन्टखौ दाननानै माबा मोनसे खमायनानै आरो माबा मोनसे मोनगोन नाथाय जेसेबांखिनि जों जा स्टेटनिफ्राय मोनो बेनिख्रुइथ' बहुत बुरजा जागोन आरो नाथाय बेखौ पास खालामनो हानांगोन दैट मिन्स बेखौ एक्ट बानायनो हानांगोन बिल नङा एक्ट अब्लानिया जोङो बेवहाय साक्सेस जागोन आरो 125th एमेन्डमेन्टनि रियेलिटिया बेनो नोंथांमोना स्क्रिनाव जेसेखिनि नुदो निश्चय आइडिया मोनदो जानांगौ बेवहाय बहुत बाथ्रा दङ बेवहाय भिसिडिसि दा जोंनियाव दङ बे भिसिडिसियावबो इलेक्सन जागोन आरो जि टाउनाव मा जायो टाउनावबो इलेक्सन जानांगोन टाउनावबो इलेक्सन जागोन जेराव टाउनशिप दङ बैफोरावबो इलेक्सन जागोन मिउनिसिपेलिटि इलेक्सन ना मा होनो आरो ओरैहाय जोंनियाव गामियाव जि भिसिडिसि दङ बैहायबो इलेक्सन जागोन बेवहाय बेफोर बाथ्राया दङ निश्चय आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राखौ खोनाबाय थादों बे जाहैबाय मा समष्टि जि बारायनाय बेयो 60 तायालागि जानायाव माने पुरा सापर्ट जागोन निश्चय
स' 40टा दोङो बै समाव मा जागोन 60टा जागोन स' बे जोंनि थाखाय एकदम विन विन सिचुएसन माने देरहासार मोनसे थासारि जियानो जाया मानो जुदि समस्थिया 60टा जायोबा सिमाया जुदि बारायोबा आरो लोगोसे जुदि डाइरेक्ट जुदि फान्डिं फैयोबा दा जों 800,000 कोटि मोनो आसाम स्टेटनिफ्राय बियो मा सेन्ट्रेलनिफ्रायनो फैयो नाथाय बे फैसाया थोंजोङै फैया जोंनियाव राङा थोंजोङै फैया बिटिसियाव बे मा जायो स्टेट जानानै फैयो दिसपुर जाना फैयो बिनिखायनो मा खालामो दिसपुरा माने हमथाना लाखिबाय थायो हमथाना लाखिनानै जेसे हरनांगौ हरा बाङाय हरबाय थायो माने बिसोर मा बोबथाना लाखिजोबो देट मिन्स फाइनान्सियेल अट'नमिया माने बेवहाय गैया आरो बिटिसियाव गैया आगोलनिफ्रायनो गैया बे बाथ्राखौ बहुत मानसियानो मिथिया निश्चय गोबां मानसियानो माने राङा बोरै फैयो आसोल बुस्थुआथ' रांसोना रांजोंसो जोङो गासैबो खामानिखौ मावगोन नाथाय बे रांनि आसोल मालिकआ जाबाय आसाम सरकार दिनैसिम बे बाथ्राया बहुत मानसिनि मेलेमाव गैया नोंथांमोना मिथिना लानाया मोजां जेसेबां 6 शिडिउल दङ 6 शिडिउल काउन्सिल अट'नमास काउन्सिल दङ आसामाव बा नर्थ इस्टआव बैसोरनि रांनि मालिकआ स्टेटआसो बिसोरनिफ्राय जों आखाइ ओरै माने दाउब' बायदि जमना थानांगोन ओरै आखाइखौ आजावना थानांगोन कतराके भिख मांगना पड़ता है ना ज्यादा मांगने से ज्यादा नहीं देगा जितना इच्छा होगा इतना ही देगा ना बेबायदिया जोंनियाव दा जादों आरोना जेसेबां लुबैदों एसेबांखौ मोननाय नङा जेसेबां नांगौ बेखिनिखौ मोननाय नङा मानोना मा बुंगोन स्टेटआ 800 कोटि 1000 कोटि हरबाय जोंनो 1200-1300 कोटि हरबाय होनना हमना ला मोनसे बोसोराव बा गासै इयाराव बाखि बहुत खामानिखौथ' जों स्टेटआनो मावखागोन ना बेबायदि माने बै रांखौ स्टेटआ गावसोरो माने इउटिलाइज खालामगोन आरो राङाथ' फैयो बुजियानो नाथाय बै रांखौ मा खालामगोन बिसोरो बिटिसि सरकारखौ बा जेसेबां अट'नमास काउन्सिल दङ बिसोरनि सरकारखौ बेवहाय मावनो होनाय जानाय नङा आरो बिसोर गावसोरनो मावगासिनो थादों स' बेबायदि नाथाय जेब्ला बै राङा थोंजोङै जुदि बेवहाय फैयोबा बै राङा जुदि थोंजोङै बेवहाय फैयोबा काउन्सिलाव जुदि फैयोबा काउन्सिला बेखौ जेबो खामानियाव इउज खालामनो हागोन आरो माखासे आयेन कानुनबो बानायनानै फिसा आयेन कानुनबो बानायनानै जिहेतु पावार दं बेवहाय अट'नमास काउन्सिल दं बिनिखायनो जों फिसा आयेनबो बानायनो हागोन बबेखानि बै आयेनखौ मा खालामनो हायो स्टेट सरकारा मा खालामफिननो हायो रिजेक्टबो खालामफिननो हायो आरो गभर्नरा रिजेक्टबो खालामनो हायो बेखौबो नोंथांमोना मिथिनाया मोजां जे जोंनि सबसे गिदिर दुरबलताया जाबाय मा काउन्सिल सरकारनि आयेनखौथ' बानायनो हायो नाथाय बे आयेनखौ रिजेक्ट खालामनो हायो स्टेटआ आरो गभर्नरा बे मोनसे सबसे गिदिर डिमेरिट बेनिखायनो नोंथांमोना नुगोन बेवहाय काउन्सिल थासेयावबो दिनैसिम नोंथांमोना मोनसेबो आयेन बानायनाय नुवाखै स्टेटआ जि आयेन बानायदों बेखौसो इउज खालामदों जे ओरैहाय सेन्ट्रेलनि आयेनखौथ' मानिखानांगोन नाथाय स्टेटआ जिखिनि आयेन बानायदों बे आयेनखौसो फल' खालामगासिनो थादों आरो जोंनि काउन्सिलफोरा नाथाय गावनि निजायै बेबायदि जेबो जों बानायनायखौ दिनैसिम नुवाखै अथ'स' पावार थासेयावबो जों बानायनायखौ नुवाखै नाथाय जुदि थोंजोङै रांखान्थिया जुदि फैखायोबा अब्ला जोङो बै समाव जोङो गावनि गोसो बादि आयेनबो बानायनो हागोन गावनि गोसो बादि माने जोंनि बिटिआरनि थाखाय जोङो एक्सट्रा आयेन बानायनो हागोन नाथाय दा जिहेथु जोङो गुबुननियाव दाउब' बायदि जमनांगो आखाइखौ ओरै लानानै जमबाय थानांगो रां हर होननानै स्टेटनियाव बेनिखायनो जों आयेन बानायनाबो लाब गैया स्टेटआ जि बुङो बेखौनो मानिनांगौ जायो बेनो जाबाय आसलि पावार रियेलिटि गैया आरो जुदि 60टा जुदि कनस्टिटुवेन्सि जायोबा एमसिएलए कनस्टिटुवेन्सि जुदि जायोबा आरो ओरैहाय जुदि भिसिडिसियावबो इलेक्सन जायोबा टाउनावबो जुदि इलेक्सन जायोबा सेथ' आरोबाव दावखोबावगोन खारन बे एमेन्डमेन्टजों लोगोसे मा बैफोरबो रिलेटेड इलेक्सनाबो रिलेटेड दा जोंनाव मा नुदों दुर्निति नुदों भिसिडिसिया मा सिलेक्टेड आरो सिलेक्टेड जेराव थायो बेवहायनो दुर्नितियाबो सबसे बांसिन थायो नोंथांमोना बयबो मिथियो बे बाथ्राखौ बेनिखायनो जोंनि बिटिसियाव मा गामि दुर्नितिया बांसिनसो दं माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव एसेबां दुर्निति गैयाबो जानो हागौ मेन जिहेतु सरकार बेयाव दुर्नितिया खमसो जानो हागौ नाथाय गामिसो दुर्नितिया बांसिन आरो खारन सब सिलेक्सन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो बे जि जोंनि 125th एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसन अफ इन्डिया बिल 2019 बेयो जेरै हायो जाफुंनायाव जोंनि बर' मानसिफ्रा गोसो होनांगौ बर'ल' नङा बुंनो थाङोबा गासै ट्राइबेल मानसिफ्रानो गोसो होनांगौ जिहेतु बे ट्राइबेलजों रिलेटेड आरो बेनिफ्राय जोंहा बहुत मुलाम्फा जागोन थोंजोङै जुदि जोङो 10,000 कोटि गाहाम जुदि मोनोबा बेथ' जोंनि थाखाय बहुत प्लास पइन्ट बेनिखायनो बेखौ जों गोसो होनांगौ बाखि पलिटिक्सआ जियानो हक उनाव बै रांखौ मोनोबा बै पलिटिकेल लिडारफोरानो बै रांखौ लानानै मोसाबाय थानो हागोन ना जेसेखिनि धोनि जादों नोंथांमोना बांसिन धोनि जानो हागोन ना बै समाव नोंथाङा जानानैबो आग्लायनानैबो पाब्लिकआबो बहुत लाब जागोन ओरैनो नोंथांमोनहा जानो होआखै लिडारफोरखौ स' लिडारफोराथ' रांखौ जाखायो होनना मिथिगौ नालाय बेखायनो आं इखौ बुंबाय
जियानो जाया मानो 125th एमेन्डमेन्टआ थारैनो भेरि भेरि मोनसे पावारफुल जोंनि थाखाय। बेखौ जों जुदि एक्ट आयेन बानायनो हायोबा आरोबाव बर' मानसिखौ होबथानो हालिया आरो बर'लेण्डआव बर'नि दावगानायखौ रावबो होबथानो हालिया। खारन जेसेबांनो जोंनो रांखान्थि हालोदा मोजां लाइनथिं फैगोन एसेबांनो जों पावारफुल जागोन। बर' मानसिखौ अब्लाना बे साननिफ्राय हमथानो हाला होननानै आं सानगोन आरो मानोना जों दिनैसिम बेक जाना दं अनलि फर रांखान्थिनि थाखाय। रांखान्थि बिथिङा जुदि स्ट्रं जायोबा निस्सय जोंनि बर' हारिया बहुत डेभेलप जागोन। बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां। जों फिसा फिसा पलिटिक्सआव माने बिखौ फुबलायबाय थादों आरो 60टा जुदि जायोबा बेनि रियेलिटियाबो बिराद डेन्जारास। बेनि रियेलिटिया ओरैबायदि डेन्जारास, बे डेन्जारासआ जोंनि थाखाय नङा, गुबुना गिगोन आरो गुबुननि थाखाय डेन्जारास बियो। माथो बर'फोरखौ हमथानानै रोंला, बर'फोरा बहुत डेभेलप जासिगोन आरो बिटिआरआ बहुत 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 पावारफुल जालांगोन आरो बबेखानि सोरनिबा थाखाय एसे गिनलागा जागोन आरो खारन बारायबाथ' सोनाबा बाराया नालाय सानजासो बारायगोन। 20टा जुदि सानजा बारायनांगौ जायोबा डेलिमिटेसन जानानै 20टा जुदि बारायनांगौ जायोबा डेलिमिटेसन जानानै होमबाथ' सोरबा पार्टि आइथिं बहुत पावारफुल जागोन आरो होमबानिया बुंला ना